खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोन अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। थांनाय हरनिफ्रायनो 22 घन्टा लान्थ्रियै अखा हाबाय थानायनि जाहोनाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय 30 नं राजा लामानि खोला थानाय टाक्टारा रेभिनिउ गामि आरो 15 नं टाक्टारा गुदि फरायसालिया लोमसावदों। लामा सामा लोमसावनायजों लोगोसे न' बांबो लोमसावनायखौ नुनो मोन्दों। गामियारि सुबुंफोरा दै लोमजाना थानो गोनां जादों आरो जोबोर खस्थ'यै थानांदों। फैगौ 24 घन्टायाव आरोबाव जुदि अखा हाबाय थायोब्ला बेनिफ्राय बांसिन दैबाना जानायनि मिजिं थिनाय जादों। फरायसालिनि लांगोना मोखाङाबो लोमसावदों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि जाहोनाव फरायसालिफ्रा आथिखालाव बन्द' जाना दंथ'खायो। रादाबा एसेनोसै।